फरायसाफोरनि जों लामसुनाय Bagus kan? Hari Pontiac nih. Mongol deh Burma. Urut bukan renang. Oh. Dari school. cooperatively जोंनि West District Agriculture ni je Deputy Director Kok Samani Kok bolongbai serai अपनी शिक्षकों भूपालनी बेपारा Kok Samani kai kerja
जों बाहायनो दाबो धोरो मा होनखा समाज परिवर्तन मानि नांखा जों त्रिपुरासाराव एक्चुअली समाजतांत्रिक समाजबद्ध जों त्रिपुरासारावसै वाकमासा बिथांखाखाय आगि गामियाव जों जिराय दंफोर नानासं पारानि जत्तनो थङै केबा बाजाराव वाक फालिया रुगै चालायो मयबागै चालायो आसोखाय कपारेटिभ जोंनि बिसिङाव दानखाय दाबो आं सारा मुसुमा हांखाय अराव एग्रिकालचार नीतियै हुक बाबुति जे कक सामनि जोंनि डेपुटी डाइरेक्टर बेनि साखाय बस साखा दाबो जों बेनि ककनो नांगौ मानि होनै खुनुतै खोनावै बुखाव थियासा जरा चौबुतनै बुसकामो सामं तांखाय नों आगुक माननाय दाबो खासिनानि खासिया अबनि फरसिंनि नंनि फरसिंनि खासिया गा पाटा भारतनि पहिला प्रधानमन्त्री जवाहरलाल नेहरू वो एक लगे जोंनि एग्रिकालचार नो हुक बानोति सामनि बागै जय जवान जय किसान एक लगे मकनि स्लोगान नो भारतवर्षनि बरफनो तेगो अनुप्रेरणा खानानि बागै तेगो बुखाव नांनायनि बागै मकक सावै कृषि विप्लव तो बुका भारतो मकक सय पकेटो रां दंमानो गोबां भारतावबो खेतो खाना नायलिया कोन एरिया हंगाय बागा हंगाय जे खानाय 20 मन থাকে 17 मन 25 मन থাকে 22 मन 23 मन हंगाय जे खेतोनि मालिक कोन समय हंगाय नों बर' खायदि जोंनो हायलो खायदि जों पानो मखितो बाहायनो बारि गदमा नों खायदि नों बचादि आनो किसा तारदि नै जों किसा सेरेमाओ सबिका खामा सिलायनाय तिनियालो आं फैयालो फाय आचुफुरो एकदम नों बुसकामो माबाबो निमा खामना हाय आं बुखाव यो बुतो आं हिमै फायै कायनाय बिसिनि चारगोयनि आंथियाव कारा बरंगना दाराजेनि मोखां नुखुमनि नुकिया आसुगुनि तखा कोन जागाव फका ওরা যখন সকাল ইয়াপনে নিহুপুরো হকাই রাজেন্দ্র দেববর্মা কায়রাই বিসি চারগরিয়া হকাই তাই সারা নামিয়া বুঝিকা মতা রাজেন্দ্র পরিটা তিনজনে যে সকাল বানাইল কেমন আমি সিনিয়া করেই অলয় কাছিরাম মিশনে অধিকপনা কামিনী অজনী বুফা অজনী মিল জ্যাঠা অজনী বিনি থাকো যত জায়গাও থাকলে আং চাজাক নঞ্জাক টকজাক কাহাম কে চিনি যাক ববতিনে খরচা শিখলা ম আম চাইও ভোগ পা খাইয়ে সকাত মাখা তা খরচে চিনি রবে চিরম বব কাছে রামনি ন বড় আম কামকে চিনো সামায়াক আম গরে চিনি আছে তুমি কেমনে অনিমেষ আর ইবিসি भारतीय आनी यामुची मानदाय खामा ओलिमेस आनी बुसुक्सी ओलिमेस नि बोमा ओलिमेस नि बोफा अब लोग उसाओंगो अगर ताबो मको मो साना नायो बुद्धि माया काय बुद्धि फुलगो बुद्धि नाना नाया नौसी पाइथागो आं खरकसा पुरा थैमानि जरावो बुसाङो नंगै कपिति क्लामानि कमो सावनो पाइसिनाय जतनो साइमानो हबो ताबो साखाय मुतुमा लायनाय जों तावाइसे मुतुमा लाबागैसे मकमा मासाव अबंखा खूब गिस्ति गाहाम
Gesti bayo busaboti politika. Timani 4-5 दिन आगे busabo गाना नोंगुतु बै कॉपी कलांखाबो आंतो केबिसि तंगलाखा थानानि कासुका नायमानि कोबिनो अकारा साकाराबो हायनो सौ अकारा रो थांमानि सुकां हंगै कॉपी कमो सालांगो आनो किसा नि फिकुंगो बामै आनि पारा किसा गुलिदि बेलेके आगी हिमानि लामा आगी खेतो खायमानि खेतो आगिनि बोफाङा फङा मुजुमानो आंबो हिउइबो मालियोबा थुइयाबो कासुकाना अकारा साकारा अंगे माइ पाखे हांलायो माइरं पाखेबो माइरं तंखाय थुइया माइरं पाखे थुइया आबदि हिंलायो सुनाकक तिन बरो कबियासो माइरं पाखेना ता फिकंगो बावै बन पारा नगनि सिनि यांतै खाय उत्तरगरानि सिमी दक्षिणनि सिमी पश्चिमनि सिमी तेवैसा फुगला फाइ उत्तरगरा थांफुदो अंगे बो अकजारो 30 मिनिट रक नांखाता पारा कतरबा बसुबा बुरांखेबा सरि कमिवो ओजन कमिवो बांग्रा बामतुति बुफानो सुंपु साबि बाबोनि कपिति कामो आनि एक नंबर कॉपी इनका नखला बाजार काजी 2 नंबर कॉपी इनका माइ खपसा आबखर खपसा चादी 3 नंबर कॉपी इनका कटन नायवै खिदी मकक थाइजा अब सामानि परे खैलो बोका साचा सावि परेगनो थुइजाका बुसला तापमाली अब कम होन नखला बाजार कायदि हिनि बोका सालांगो हुंकाबा फालनाने वो रांदुवै दुकाना सुरका पाने रंगो वो रांदुवै पारी फचा नखला आस्ता बाजार कखता यां बुका ग्रामनि पारी रंग थांगा पास फैजाता एरपरे माइ खपजा आबखर कायसा दाबि हिंगाबा कुसुहा कथा कथा बखरक आबखर खपजा माइ खपजा हिंगाबा आबखर फाइनान्स बिसोर थांगाबा अरबो पाइका कतनानियावै खिरि हिंगाबा बलगोबा हाबलिया आफुरतो खिलाइनो गलै बय थांमोन फाइमानि अजागाफोर कतनानिया हिंगाबा बयबो सामोन खिथखता हिंगाबा पारानि बरफ फाइ सुसुब्राजा का बुका रांपुसे वो पैसिमा कामो कुकुबनि कम मासुम जिलाई हिनै लास्ट को सालांबनि कम तंबु आनि मं कम नं ठीक ठीकै सामुं हाके देरागला नों जदि देराय थांगा हंकाय आं कामकै बुजु गमांगा साइमालिया नों जदि देराय थांगा हंकाय बखरक कायथाम बरकनो थाङै सुमि बखरो कायथां बरफ नुनु बुंकै नुगिया बखरो कायथां बरफ नुनु ततम नं पारो हंकै गलै बरन कबो सुंदो हजा बखरो बुदा कायथां दं बखरो कायसां सुदा थांदे गाय लामाव पुरा कायसा खरसता आसुगुई तंबु एकदम बखरो कंगै यां यागरा यास्कु Jabara yaskuni kesarokkan bokro untuk mangkaiba boro thami simipu odabura nomo kamiyo bokro thajam boro datong bokro thajam bura datong kamu ba bona angkopiti sungai bagi ma phayo babu salamoni kokno ang ठीक samung prang malia babu samani kokno buji malia tewasa min thami masum tinai amo paithako mo sai galango बखर थाइगन बरनो सुंदि हिनि काम सानाबनो आं बखर थाइगन बाबु नखला बाजार कायदि हनै सालामनि आं नखला बाजार कायखा आनि जे तमनि बाबु खाति ग्रामन जतो पाइ ग्राम बायखा काम खाजेमा
कत्या कैसा बाजार में से फाने रंगो तो वही रंग वही बाजार आसुर दुकान आसुर हमके बा बाजार फायर गोपाल में रंग वही बाजार तो वही फाल तो आंखें बा पकी दिन खता अब बुद्धि कौन सामने हमका बा नुफा तो कौन थी लो सालंगा नुसी तामनी जालिया नखरा बाजार काई मने तामन बा आसिर बारी और तो कलमा जे रंगनी mereka tengkai mau kalau pagi ni pagi ni banyak baik lagi ni rambung lupa ni nama mungkin kaki jen pokok kaki ni salam ni kok suple nombor udah salam tahu apa apa sih kaki mungkin kaki orang kaki lupa ni bukti ni pada biti kamu tahu ni mungkin tik kerawai bujui sama kali ya apa sih kaki oh dah kasih angkai mai khopsa apokorok kaisa tadi ni samani mau themno to ekdom bazar joto ni se achu jikon agura gura pai jadi ni mo puse khati jagai ake ni logo thugi apokorok bocai nai ambe ni samani koksi nangkhale odo su khai jong goba oh haisi kamu kai kasih kotor nanyawi kiri mereka damsa mereka dam hajawa amo kotor nanyawi si bawa kiri ni cawung kaba kamna lagi le bunyi kaba na azubi kiri orang ke bukan kata nunggu tak hayata kotor nanyawi kiri mana sampai sini pohonnya sini sekarang ajuk basawi kiri makan sudi 아슈파 저기 뭐라고 하셔 키우이 시우이 막한 사람 속아이 까이 통나무승이야 통나무승이야 없나이 사문모하고 없나이 먹하는 거 짤갈 없나이 먹기로 까한 팔나이 아무리 사만이 꼭 싶래 머리 보낸 게 뭐거든요 아슈파서 타가 아슈파 저기 바다 타가 막한 속아 스랑카 사문 가자 아고 가자 제 먹을 팔자 꼭 sama 하겠나 아고 갔다 전 카마시라네 Khasinakai nongi banta koroksa sakma borok an sakma basamaya sajak kai sum jotona bukar thayo kebo jaga chigono kebo kotoro kebo kamke thayo kebo kamke thaya bakun sum isi ko kisono kintu sum bahai ke agini selain bahai sum taham ke khoi manai sum bus kamo te bahai ke technically जों तेरो काहामफ्राय खायचिनि रांकुसा आजिवै जों जत बसकांगो कायसा जों नगो जों रांआजि थांनानै बाहायके खायो जों एसा रांआजि आबोजिनि मुलखौ ओमफ्राय जों रायो अबो बिसिङाव सुदु कम्पिटिसन अबो जे फाइ थांगा जे कायसा प्राइस माने बागैया जों ओमफ्राय कायसा बाहायके खायो खायके आबो जों बसकां दिनबो आबो बिनि लक निचानानै ताइबो बाजार मार्केट फालै जों बाहायके आबो जों बिजनेस लामा खायमान चिनि चामानि बारा न जों बाहायके खालिमान चिनि खुंगते ब्राबलिमान आबोनि उद्देश्य से जों चिनि खायो आबोनि उद्देश्य खायो जे जों बसाबो तेरनो नगताय किसे रां आजि सुबाय जों टेक्सा दा गोबां खायमानो जों ताबोनि पद्धतियो आबो हायरकाय कायसा जों कायसा शेयार खायमानसिं नायनानि बिसिं जोंते उत्साह कानानि बिसिं कायसा चिनि आबोनि कायसा मिनि एम जे जों बिसिब्रंब्रं भेजिटेबल जों जे सर कम्पिटिसन दंमोन आबो चिनि कायसा ब्लाइटो नांगौमानि ओमफ्राय जों आबोनो तैनो जों सायमाना नांनाय जे दिनै जे रोनाय हामबायमारो माने सब डिविजन निनै आं सुबारनो हामबायमारो जे बर पार्टिसिपेट खायनाय बर मिजिनि मानै कायमानि न तुइ फुरुमानि बागै आबो हाया जों जे आं खाना प्राइस मारिया खाना आं रिया बा खाय कोनास मिया आबो जों कायसा चिनि बिसिङो कायसा उत्साह खालाय जों खायमानि आबो चिनि उद्देश्य जों आबोनि बिसिं तिनो जों तेव बसांनो बारि थानाय बय गाहे हायतो आं तांमै खायनि आबोनो चिनिनाय जों सुदु अर रै फायगा खाना उनथागा आं नगानानि कायसा माने तुइ फायगा मेलावो आनि न गान्थियाव काजे आपतै हाय माने आपतै चिनि वानसुमा
ओंखाय जों कतर थायोब्ला जों बाहायके जोंनि माने जों भालै जानाय निजिब जानाय बाहायके जों आबसे जोंनि उद्देश्य गाय आं दिनै ताई कक सारला